हाग्रामाया खेला गेलेदों नामा डिपुटिसिपखौ लानानै? बेथ' 100% सियर माने डिपुटिसिपखौ लांसिगोन खाम्फानिसिगोन मालाय खाम्फानि मालाय बिदाय काप प्लेट ना फिसियो मालाय जोंनो मोनसे खोथा बुंदों दायो डिपेन बर्डआ महायनि फैसा मोनदों होनना बुङो बिथांखौ दिनै ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल फैयो दिनै बिथाङा सासे जोंनि फरायसा आफादफोर फैनानै महायनि इमान फैसा जमायनानै बिदि गेलेनो हागोन होनना बुंदों। बेखौलाय हाग्रामानो हरदों माथो आं मिथिया नामा आं मिथिया हाग्रामानो हरदों बेखौलाय डिपेन बर्डनोथ' हाग्रामाथ' हरदोंना बेखौ फैसाखौ नों होमबा जागोन रियनखौ माबोरै फेजेननो हागोन बेखौसो नायदोंना हाग्रामाया दोङोबालाय मा जानो डिपुटिसिपखौ लांथारगोन माने माबाया क'क्राझाराव हाग्रामाया खाम्फानो होथारगोन हाग्रामायाथ' साराथ' लिंहरखादोंमोन ना डिपेनखौ आमार लोगोआव नायहैबि होननानै आं दरजा खुला दोनदों बुङाखैमोनबा बासबाद आरो उदालगुरि बे मोननैयाव माने मिनिस्टारि खेला जादों दायो फ्रेसदों सरदों काप प्लेट माबा बुंदों नामा निउसाव ओरैनो साहा बुंफ्लादों सिरि सिरि एकदम मुस्लिमफोरखौ बुंखाबाय डिपेन बर्ड दिबिलै डिपेन बर्ड दिदि होनखादों माबा रायना हरो होननाय खोनादों आरो रायना हरोनो मानसिखौ माबा दाखालि बिनि थांदोंमोननो सोरबा माबाफोरा आइजोफोरा भट होदों नालाय बिनि थांगोन ना होमबा बिनि थांलाय मा रायना हरनांगौ जाखो रिउन्सा रायदोंनोलै आरो जोंनि गामिनि सासे बै बाथाबारिनि मिया आं मिथियाव थांदोंमोन ना बुंबाय रिउन्साव थांबाय दाखालि फैसा बिदों होननानै जोंखौ रायना हरबाय होद फैसा गैया बिदि रायना हरबाय बे नंगौब्रा गोबिन्द सारा खामानिखौथ' बेलेग मावो बेबायदि रावबो मावनाखै 5 बोसोराव रेकर्ड ब्रेक बेखौबो आं मिथियो बे कारिगेलाव फैसा रानना हरनायखौबो आं मिथियो दे फिसाला जल'फोरनो फैसा लेंहर कारिगेलाव फैसा हरो मा बुंगोन आं बुंनोसै दै आङो एक्सुवेलि आबादारिसो दै जोंनि आबादारिनि थाखाय जेबो बाथ्रा फैनो थाखाय रागा जोंदों दायो दा नोंनि सोंनाया मिथियो माने बिपिएफखौ रागा जोंदों माने जोंनि जिथु हाबा खालामबाय जिथु इन्सुर क्रपफोरखौ होआखैना बिसोर दासिमबो होआखैना स्टेराव होआखैना प्रमदआ मालाय होथारसिगोननो बेनिखायनो जों प्रमदजों सापर्ट खालामदों आबादारि जानानै दायो इउपिएल माबादों इउपिएल फुरा फुल सापर्ट खालामसिगोन दायो माने दा थिग बेबायदिनो माने दायो बेवहाय बुंनो थाङोब्ला माबा मा होनना बुङो डिपेनजों आरो रिहनजोंब्ला जुसआथ' जाबायानोसै नङा होमबा जुस जाबायबाथ' डिपेना बहुद खारलांखाबाय आरो माने मा बुंगोन रिहनखौ रायजोफोरा बिदि गेलेजानो लुबैयाखैमोनलै माने मा बुङो बेखौ रिहन सारखौ माने डिपुटिसिपआव थांजानो लुबैनायमोन मानसिफोरा थारमाने दा बे बेलायावहाय जोङो जिथु नुबाय रायजोफ्राबो एसेबां जाम्बा नंलाना दानि जुगावहाय दा जों नुनो मोनदों आरो दा आंथ' एसे फिल्डआव थाबायो जों आबादारि नालाय आबादारिबो दुखानदारिबो आङो दुखानावबो थाङो बेयावबो डिपेन्डै যাব आबादारियाव सर थाङो माने डिपेन्डै যাব बिदि बुंनायखौ जों प्राय नुदों आरो ओमफ्राय फिल्डआवबो प्राय हाबनो हायाखै बिसोरो हाग्रामाया खेला गेलेदों नामा डिपुटिसिपखौ लानानै? बेथ' 100% सियर बे खेला जागोन खेलाया अह रिउना देरहाब्ला माने बेयो एमएलए जाबाय लोगो लोगोनो बेवहाय एमसिएलए थासिगोन माने डिपुटिसिपखौ लांसिगोन खाम्फानिसिगोन मालाय खाम्फानि मालाय बिदाय काप प्लेट ना फिसियो मालाय एखे नुवाखै CID एसे फथायहरनाय बे नंगौबो CID फथायहरनायाबा राइटफोरा लाथांबा फिनबाय मालाय दा जोंनियाव बिदि जादों दै दायो उदालगुरियावहाय जोंनि इउपिनिफ्राय लोब जइन जाहैदों लोबथ' नङा आंसो हरदों बारा नङालै खोब 60 जाबाय दां दालागै जोंनिबो थांनाय आरो नोंथाङा हरनाय आरो बेखौ आंसो हरदों मानि थाखाय हरखो नोंथाङा बिथांनो आरो बिसोरो मा पुलिस खालामदों मादों बेखौथ' आंबो मिथिनांगोन ना कारिगेलाव खैथासिम जिरायो मा हाबसार हरदों आं मिथिया नामा कमप्लिट दरटनो मिथिजोबो आङो जोंनो मोनसे खोथा बुंदों दायो डिपेन बर्डआ महायनि फैसा मोनदों होनना बुङो बिथांखौ दिनै ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल फैयो दिनै बिथाङा सासे जोंनि फरायसा आफादफोर फैनानै महायनि इमान फैसा जमायनानै बिदि गेलेनो हागोन होनना बुंदों। बेखौलाय हाग्रामानो हरदों माथो आं मिथिया नामा आं मिथिया हाग्रामानो हरदों बेखौलाय डिपेन बर्डनोथ' हाग्रामाथ' हरदोंना बेखौ फैसाखौ नों होमबा जागोन रियनखौ माबोरै फेजेननो हागोन बेखौसो नायदोंना हाग्रामाया हाग्रामा रायदों नामा डिपेनखौ रायदों प्रुफ दं नोंथांनाव आरे मा प्रुफ नांलायगौ नामा माहाबो मोनदों बे फैसाखौलाय डिपेनाव सोथों प्रुफ नांगौबा जोंबोथ' मिथियोना रायजो राजाफ्रा बेग्रा नङाथ' बेखौ डिपेन्सखौ देरहाहोनोसो हाग्रामाया फैसा हरदों रियनखौ हारायनो थाखाय फैसा हरदों अब्ला नोंथां बुंनो थांदों डिपुटिसिप एन्ड CM दिनै हाग्रामा मुलुगखौ सम्पद जेबो गैया नामा? दोङोबालाय मा जानो डिपुटिसिपखौ लांथारगोन माने माबाया क'क्राझाराव हाग्रामाया खाम्फानो होथारगोन बेनि थाखाय जे खेलाखौ रबेसन होनो गोनांमोन ना रबेसन होनायबाथ' माबाया देरहागौमोन माने रबेसन देरहागौमोन दा बेखौ माने डाबल होबोला जेनगोन बेखौ रायजोफोरा बयबो मिथिगौ उदालगुरियाव मोनसे जाथाय जाखाबाय गोबिन्द सारनो जेब्लाखि डिपुटिसिप होदोंमोन ना बे समाव जाथायखौ रायजोफोरा मिथिखायो हाग्रामा मिथिखायो
दाबल सिट होनाय लोगोनो रायजोफ्रा माने लोगो मोननो हाया बेखौ मिथिखायो बेखौ मिथिनायखायनोथ' रुबेसन मुसाहारिखौ होआखै बेनिखायनो रियन सारखौ होदों रियन सारखौ होनाय माने जेनबाय बियो आरो बेनिखायनोथ' दिपेनाथ' फैसा गैया आरो हाग्रामाथ' साराथ' लिंहरखादोंमोन ना दिपेनखौ आमार लगर आइबि दरजा खुला दों बुङाखैमोनबा होमबा सिरि सिरि दिपेन सारदो फैसा रखमादों हाग्रामाया आरो उदालगुरि समाजाव माबाफोर खेला दंबायो नामा नोंथांनि मिथिनायाव खेलायाथ' माने खेला गैया जानो माने मिनिस्टारनि खेला जादों उदालगुरियाव मिनिस्टारनि उदालगुरियावहाय माने बासबाद आरो उदालगुरि बे मोननैयाव माने मिनिस्टारनि खेला जादों दायो माबोरै रियन सारा हरलायबाय बासबादाव सासे केन्डिडेट जाहाथे आदिबासिनि भटआ गावजोबनांगौ जेननांगौ बिदि हरलायबाय बे रोखा बियो बे प्रिटिया मान फैसा देलाय बे बियो माबा मा होनना जय भारत मान फैसा रियन सारासो हरदों बेखौ जाहाथे बियो जेननांगौ सरन बर'आ बिदिनो हरदों बियो मान फैसा जों मिथिया नामा आरे जोंबोथ' आदिबासि जोंहाबोथ' गोबां लोगो दङ ना मानो मिथिया जोंलाय कमप्लिट मिथिगौ दासिम नोंथांमोननि बे इपिपिएल दा गभर्नमेन्ट गैयाब्लाबो एक्जिस्टिंआव गैयाब्लाबो दिनै नोंथांमोनखौ बुंबोदों दिनै फाइनान्सियेल सापर्टआ दिनै दिपेन बर'निया दिनै बिजेपिनि माखासे गोजौ लेभेल थाखोनिसो होनना बुंदों नंगौ ना बे बाथ्राया होद आं बेखौ मिथियालै आं हाग्राखौ मिथियो आं मिथिया बेखौबा आं बिजेपिजों बारा लोब्बा गैयालै बेखौ मिथिया आं हाग्राबा हाग्राबाथाय लोब्बा दङ बाहाय मिथियो आरो हाग्रामानि मानसि दङ नालाय बिजेपिलै बाहा गालि दा मिनिस्टारनि जिथु खेला बेखौ मोजां बुंजोबासै जे मिनिस्टारनि खेलाया थारमाने दायो जे सर'खौ फेजेननो नागिरदों होनब्ला सर'ना जमा थागोन सोर फेजेनगोन रियन सारा जुदि सर'खौ फेजेननो नागिरदों सर'ना जेना थागोन ओरै जिरायना थागोन सर'नाथ' मानसि दङ ना फ्रेस दं सर' दं का प्लेट बिसोर लोगो लोगोसे थायो सर'ना आरो दिनै फ्रेसआ दिनै भैरबकुन्द'आव हायदों नामा बेरायनो फैदों फैयाखै हा दिनै माबादो रियननि थाखाय माबा बुंदों नामा निउसाव ओरैनो साहा बुंफ्लादों सिरि सिरि एकदम मुस्लिमफोरखौ बुंखाबाय दिपेन बर' दिपेन बर' दिदि होनखादों होमबा मानो देरहाया बेलाय जितिब आच्छा आबादारि सासे गोख्रों बोला दायो नों नाय जुदि रिहर देरहानाय लोगो लोगोनो सरनहा मिनिस्टारा सरन बर' सारा मिनिस्टारा जोब्बाय आरो जुदि सरन बर'आ देरहायो होमबा रिहर सारनि जिथु मिनिस्टारनि बिबान जोब्बाय माने स्टेटआव कौटिजोंसो हिसाब कौटि थायो सासे मिनिस्टार जाबाला होमबा बिनि संख्रि मोनजानायाव गारनो हागोन आंबो गारनो हानाय नङा दा सासे आं आबादारि आं गार' गायनाय गारनो हागोन हाया लाब जाबाबो लस जाबाबो आं खेथि मावखागोनखा माने आं बिदि संख्रि जाखाबायबा मानसिफोरासो मावा आंथ' आबादारि गारनो हायाना दा बिसोर पलिटिकेल माहा गारनो हानो मिनिस्टार जानो लुबैखागोन बे 100% सियर बियो थांनाय 5 बोसोरावहाय जेब्ला गभर्नमेन्ट सरकारनि दंमोन बे समाव बुंदोंमोन जे सासे मासे सैमायाबो सोंनो हाया होनना बुंदोंमोन थांनाय बै 20 बोसोरनि टार्मस रिहन देमोन बै समाव सैमा मासे सोंनो हायामोन नामा सैमा सोंनो हायामोन आई मिन टु से मिन्स थांनानै रावबो मानो माथो होनो हायो बेबायदि बेखौबो आं मारा थाङाखैना दायो खोनादोंसो दै मानसिफोरा माबा रायना हरोना खोनादों आरो रायना हरोनो मानसिखौ माबा दाखालि फैसा बिनो थांदोंमोननो सोरबा माबाफोरा आइजोफोरा भट होदों नालाय बिनो थांगोन ना होमबा बिनो थांब्ला मा रायना हरनांगौ जाखो रिहन सार रायदोंनोलै जोंनि गामि सासे बे बाथाबारिनि मिया आं मिथियाव थांदोंमोन ना बुंबाय रिहन साराव थांबाय दाखालि फैसा बिनो होननानै जोंखौ रायना हरबाय होद फैसा गैया रायना हरबाय होमबा बिसोरखौ मानिगोन होमबालाय डाबल सिट जाब्ला आरो बेसेबां रायगोन आरो मोनसे खोथा मोजां मावनायाव माने मानसिफ्रा भट होनो नागिरा हामायावसो भट होनो नागिरो बिदिनानै दायो जुदि बियो रिहन सारा खामानि मावखायाखैसो होननालाय उदालगुरियाव बारा मावदों मावाखैना मावद्रायबो बुंद्रायनो हायाबो गाज्रि जागोन खिन्थु डाबल मोननाय लोगोनो पाब्लिकआ द्राम दुलायमोन रायजाखागोन बे सिन्था गभर्नमेन्ट सारखौ बुंदोंमोन जे थांनाय 5 बोसोराव बिथाङाबो जे गोबां बेबायदि खालामना बिथाङा जेननो गोनां जादों पाब्लिकखौ खुनु बे रेसपन्स गैया होनना बुंदों बे नंगौब्रा गबिन्द सारा खामानिखौथ' बेलेग मावो बेबायदि रावबो मावनाखै 5 बोसोराव रेकर्ड ब्रेक बियो खिन्थु गाव जे मावदोंमोन बे बुस्थुखौ बारा फकासाव फैयासै खैथामान मानसिया बेखौ हामा खालामदों आरो थिखा सुखुफोरखौ समानै रानना लानो रोङासै खामानिखौथ' मावदों एकदम गुबुन निसा रावबो मावनाय बे उदालगुरियाव जन्मआनो गैया रेकर्डआनो गैया बेबो खाथां खोथा आरो बेखौ लोगो हमनो हायिनि थाखायनो रायजोफोरा पुरा बिनि फिथाइखौ होखादोंलै आरो जोंनि इउपिनि मानसियानो होआसैब्रा फैसा लानानैबो होआखैथ' बे सिदा खोथा होआखै दाबो बिदि जागोन एबाराव बिपिएफनि जेसेबांखिनि कर्मकर्ता दङ ना आंनो रायलायबाय थायो बिदि मानो मोननै होनो जोंबो दोङोलै जों ओंखारनो हाला नोंसोरो सिरि थाबाय था जों मिथिगौ ना रुबेसन होनायबा हले जों ओंखारगौमोन दायो लायनो बिनो होनायखाय सिरि जोंनि बिपिएफनि जेसेबांखिनि दङ ना गासिबो माबा दिपेन बर'सो भट होगोननो बेखौ आं मिथिगौ ना आच्छा फिसालानि मोनसे माबा फैबाय सर्सआव फैबाय थादों जिहेतु माने फोलेरारि राजखान्थि गेलेनो
हाजु जानो दोङो रिहन दैमारिया बेखौबो आं फिसालाया गेलेगोन गेलेया आं मिथिया दे बेखौबो आं मिथियो बे कारिगिलाव बले फैसा राननो हरनायखौबो आं मिथियो दे सोर रानखो फिसाला जल'फोरनो फैसा लेंहर कारिगिलाव लेंहर फैसा हरो बेखौबो आं मिथियो मानो होनबा बेयाव जोंनि मानसि दंखायोना सानदों नामा मा समाव फैसा रानो माबायो बेखौ आं कमप्लिट मिथियो आं बुंदों ना आं इउपिपिएलाव माबायाव बिपिएफआव इउपिपिएल मानसि मानो हरदों हा बे देखौ हरदों ना नायबाय था नोंसोरो जुदि आङो 5 तारिख बा 6 तारिखआव इउपिपिएल थांनाय जेफोर बिबो हाबैदों ना बेखौ लाबोफिननो हायाबा उबिदासो नङा नायबाय था आं जेबो हसायखौ बुंदों बोथाया बे रिहसनि खोथा बिपिएफनि खोथा बेयो सिदा खोथा आं हले बुंदों आं मानसि बाथा हरदों बे 100% खाटां आरो गोत्तै रिपर्टआ डाटा मिथियो बब्ला फैसा रानगोन आं बेखौ बुंगोन आं जेब्ला खाथियाव बुंबावगोन आं सोंदों मोजां बुंबावगोन आं दा उदालगुरियाव देरहागोन ना सोर देरहागोन नोंथांनि मथे आंनि मथेथ' दिपेन बर' 100% खाटांब्रा जोंनिथिंनो साहा आमजुलिथिं आं थाबायाखै दै मा होनना बुङो बे मा बुङो धमसिथिं थाबायाखै हरसिंगा थाबायाखै भैरबकुन्द'आ आंनि हमस्टे नालाय बेयावनो थाबायदों मोनसेबो जायगायाव मिटिं खालामनो हायाखै जों मिटिं खालामनो हायाखै जों होसो खिथि खालामबाय थायो मा खालामदोंलै मा मादोंलै होननानै जोंलाया बिसोरखौ होसोआबो जेबो खामा आंथ' सिदा सिदि खौरां जों देरहानाय 100% साबदाम सियर बादि दिपेन नायबाय थाल' नोङो बिपिएफनि मानसियानो दिपेन बर'नो 100% भट होगोन एकदम 100% सियर आरो आबादारियाथ' मथा मथि होखाजोबखागोन नायबाय थाल' थेंक इउ ख्रिस्टान हिन्दु दुखुरां गैया जोंहा दिपेन बर'आ जाथिनि सासे रैखागिरि बा बुहुर गैया बिदि हिसाबै दिपेन बर' हिसाबैसो होगोन जोङो दायो उदालगुरियाव दै जों इउपिपिएलखौ जों सिनायथ'वा दायो आबादारि हिसाबै बेल' दिपेन बर' हिसाबै जों होगोन दायो बे 100% सियर थेंक इउ